बे समाव मोनसे बाथ्रा भावनि गेजेरजों बीपीएफ राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफोरखौ बे समाव मोनसे बाथ्रा भावनि गेजेरजों आथिखालनि बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा रुजुनानै बाथ्रा बुंदों आरो बिथाङा फोरमायदों जे बोरमाया मा जायानो आरो फाग्लाया मा बुङानो बेनो जाबाय बीपीएफ दोलोनि दैदेनगिरिफोरनि गुबै आखु। थारैनो नोंथांमोना सैथोखौनो खोनादों जे बोरमाया मा जाया आरो फाग्लाया मा बुङानो बेनो जाबाय बीपीएफनि गोबां दैदेनगिरिफोरनि गुबै आखु। बे अजदखौ दैखांनानै बाथ्रा बुंदों बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा। लोगोसे गोलाव सम रायजो सरकारनि मन्त्रि जानानै थानाय एबा थाबोनाय बिथां रिहन दैमारनि सायावबो बाथ्रा बुंदों जे रिहन दैमारनि बानायनाय दैनि प्रजेक्टनिफ्राय रायजो राजाफ्रा दिनैसिमबो थरथिंसेबो दै मोलोङासै। बे अजदखौ जों होनाय नङा। बे अजदखौ रोखा रोखा बाथ्राजों एबा खौरांनि गेजेरजों बिथाङा अजद होदों दे रिहन दैमारिया जे रायजोनि केबिनेट मिनिस्टार जाबोबाय रिहन दैमारनि बानायनाय दैनि प्रजेक्टनिफ्राय रायजो राजाफ्रा सासेबो दै गरदसेबो मोलोङासै होननानै बे समाव अजद दैखांदों गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा। जेराव आथिखालनि जा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि सरकार, गबिन्द बसुमतारी बिथांमोननि सरकार, रन्जित बसुमतारी बिथांमोननि सरकार, डक्टर नीलोद स्वर्गियारी बिथांमोननि सरकारनि दैदेननायफ्रा आथिखालाव जेबो खामानि मावाखै होननानै बेरेखा दोलो बीपीएफ दोलोफोरा गोबां माने अजद दैखांनायखौ नोंथांमोना मोनबोखादों। दा बेखौ नोजोर होनानैनो आथिखालनि बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा गोबां माने बाथ्रा भावनि गेजेरजों फिन जाथाय होदों, गोबां माने अजद दैखांदों जे रिहन दैमारनि जाबायदि दैफोरनि प्रजेक्ट लादोंमोन। मोनसे समाव बिथाङा पिएचसिनि मिनिस्टारमोन जे बै समाव लानाय गोबां प्रजेक्ट लादोंमोन नाथाय मोनसेबो प्रजेक्टखौ आबुं महर होनो हायासै, जाफुंहोनो हायासै आरो गरदसेबो दै रायजो राजाफोरनो सासेबो लोंहोनो हायासै होननानै अजद दैखांदों। लोगोसे बोरमाजों रुजुदों बीपीएफनि दैदेनगिरिफोरखौ गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा बोरमाजों रुजुदों। मोनसे बाथ्रा भावनि गेजेरजों रुजुदों जे बोरमाया मा जायानो फाग्लाया मा बुङानो बेनो जाबाय बीपीएफनि दैदेनगिरिफोरनि गुबै आखु। दानिया फैदो बिदिब्ला बाथ्रा भावनि गेजेरजों माबायदि बीपीएफ दोलोनि दैदेनगिरिफोरखौ अजद होदों एबा फिन जाथाय होदों। लोगोसे रिहन दैमारिया जि बोसोर रायजो सरकाराव मिनिस्टार जानानै थाबोबाय दा बिनि सायाव माबायदि बाथ्रा बुंदों जों बिथांनिफ्रायनो आबुङै खोनासंदोंना लादोनि। मोनसे खोथा जों बुंनो थाङोबा मा बुंगोन बोरमाया मा जायानो फाग्लाया मा बुङानो बे मोनसे बाथ्रा दं। दा बिथांमोनहा एक्चुअलि इउपिपिएलनि सरकारा मा खामानि मावदों मावाखै बेफोरनि खुनु रिपर्ट लाया, जास्ट आन्दाजाव बुङो। दिनै बिथांमोननि मथे इउपिपिएलआ जेबो खामानिखौनो मावाखै खारन बिथांमोना बारावल' बारगासिनो दं। दिनै ग्रासरुट लेभेलाव हायाव मा जादों मा मावदों बेसेबां परिबर्तन जादों जोंनि लामा सामा दै लोंनायनि बेबस्था सोलोंथाइनि बेबस्था बेखिनि बेसेबां परिबर्तन जादों मोजांसिन जादों बेखौ बिथांमोना खुनु दिन नुवाखै। बिथांमोना खुनु दिन बेफोरखौ नोजोर होनायनि गोनांथिखौ सानाखै माथ्र बार सायाव बिथिंनानै बिथांमोना जानला मोनला कमेन्टखौ होयो। दिनै बिथांमोना गामि गामि हाबना नायथों बबे गामिनि बबे लामायाव बिथांमोना मा मावदोंमोन, बिथांमोना बबे कालभार्टखौ बनायदोंमोन, बिथांमोना बबे जायगायाव दै लोंनाय बेबस्था खालामदोंमोन। रिहन दैमारि बिथाङा 10 बोसोर पिएचसिनि मिनिस्टार जाबाय खिन्थु बिथांमोन बे 10 बोसोरनि जिखिनि खामानि बिथांमोना मावदों मावाखै होनना प्रजेक्टआलाय दं खिन्थु रावबो सासेबो जोंनि रायजो राजाफ्रा दै मोनलोङाखै बिथां बानायनाय प्रजेक्टनिफ्राय। दिनै उदालगुरियाव 3 मोनब्रैसो प्रजेक्ट दं गासिबो फ्लप, मोनसेबो प्रजेक्टनिफ्राय दै मोनलोङाखै। आरो दिनै हाजो ओनसोलावथ' बिथांमोन दै होनो हाखायाखै। आंनि गामिया हाजो सेर बेवहाय बिथाङा मोनसे प्रजेक्ट खालामदों बिनिफ्राय खुनु दिन दै लोंनो मोनाखै। दा बहुत प्रजेक्टलाय लायाखै नङा हल आसामाव कारण बिथांनि फार्स्ट टाइम जेथिया मिनिस्टार जादोंमोन पिएचसिनि बे समावथ' वर्ल्ड बेंकनिफ्राय 15,000 crore दै लोंनायनि थाखाय आसामाव मोनदोंमोन। दा बे माजों खालि प्रजेक्टल' मावदों खिन्थु बे प्रजेक्टफ्रा खुनु प्रजेक्टआनो साक्सेस जायाखै। खालि नक्सा हिसाबै प्रजेक्ट न'फ्राल' दं खिन्थु रायजोफ्रा दै मोनलोङाखै। दा बे रायजोफ्रा दै मोनलोङाबा प्रजेक्टखौ साक्सेस खालामदों जों बोरै बुंदों। खामानि मावबानोथ' जाया बिनि बेनिफिटखौ रायजोफ्रा मोननांगोन। दिनै इउपिपिएलआ जिखिनि खामानि मावदों बेनिफिटखौ रायजोफ्रा डाइरेक्ट मोनगोन। बेनिखायनो बिथांमोना साल' बुंनानै रायजो राजाफोरनि मेगनाव हाद्रि सारनानै थगायनो नाजादों खिन्थु रायजोफ्रा एसेबां बुरबक नंलिया एसेबां जाम्बा नंलिया। रायजोफ्रा गासिबो मिथियो सोर सरकारा मा मावदों सोर मा बेसेबांखिनि साक्सेस जादों बेखौ रायजोफ्रा मिथियै नंला। बेनिखायनो
बिथांमोना जाहाथे नंखाय बाथ्रा बुंनाय रायजोखौ फुस्लायनो जाहाथे दा नाजाथों बिसोर गावसोरखौसो फुस्लायनो गावसोरखौ थगायनाय जादों रायजोखौ थगायनो हाया खिन्थु गावसोरखौ थगायना लानाय जादों मैया जिहेतु 127 जन बिपिपिनिफ्राय बिटिआरआव हाबबाय होननानै बिथांमोना फोसावदों थारैनो बाथ्रा नंमारगौ नामा? ओरैनो आंथ' मैया उदालगुरियाव खिन्थु रिपर्ट बे स्पटआव थाग्रा मानसिफोरनिफ्राय रिपर्ट मोनदों 120 हयथ' जुगदान खालामदों खिन्थु इउपिपिएलनिफ्राय खोब बारा सानै बा साथाम थानो बेनि बारा थाङा आरो बिथांमोनाबो एक्टिभ जोंनि वार्कार नङा जास्ट मेम्बार साधारन मेम्बार हिसाबै दंमोन बिथांमोना पार्टिनि खुनु बिबानबो गैया बिबान लानो खामानि मावाखै जास्ट अर्डिनारि भटार जोंनि सापर्टारमोन बेबायदि हयथ' सानै ना साथाम बेबायदि थांदों होनना जों रिपर्ट मोनदों खिन्थु बिथांमोना माखासेया बिपिएफनि सापर्टार खामोन बिपिएफनि मेम्बार खामोन बिथांमोनखौनो आरो गोदानै जइन खालामनाय दिन्थिनानैसो 120टा हयथ' जादों जानो हागौ बेनिखायनो जों बिथांमोननि जिथु दा पाब्लिकखौ थगायनानै हाद्रि बाला सारनानै थगायनो नाजानाय जिखिनि खामानि बेवहाय जोंहा जेबो एफेक्ट जाया आरो जों बिथांमोनखौ कुनु दिन मावगोन पाब्लिकखौ थगायना लांगोन होननानैबो फोथाया पाब्लिकआ थगायजाया कारण इउपिपिएलनि पाब्लिकआ इउपिपिएलजों दंखायो बिजेपिनि पाब्लिकआ बिजेपिजों दंखायो बरन्स बिपिएफनि गोबां पाब्लिक गोबां सापर्ट गोबां वर्कार दिनै इउपिपिएलआव जुगदान खालामगासिनो नाथाय हाग्रामा महिलारिया मोनसे बाथ्रा जादों जे फैबाय थानाय बिसायख'थियाव इउपिपिएलआ 0 जागोन मोनसेबो मोना हाग्रामा महिलारिनि मतेथ' थांनाय 2021 मायथाइनिफ्रायनो हाग्रामानि सरकार जाबोगासिनो दं गावनो चिफ जागासिनो गावनि सरकार सोलिगासिनो दं खिन्थु इन प्रेक्टिस दिनै पाब्लिकआ मा नुदों हाग्रामा महिलारियाथ' बारावनो गदा फिदिंबाय थादों जेबो एक्सन गैया आरो बिनि सायाव फोथायनाय रायजोफोरा गैला बेनिखायनो बिथांनि जिथु बुंबाय थानाय बाथ्रा बे ओरैनो आवनायनायल'सो जादों जेबो जाया मिनिं गैया